चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमा रंजालि बैसागु फोरबो फालिदों। आमथेखानि आमलायगुरियाव थानाय निसिमा बियाब बाथौ थानसालियाव खुंगा 30बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। नखर समाज आरो मुलुग गोजोननि थाखाय बाथौ थानसालियाव बाथौ आरज खालामनायजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबो फालिदों चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमा। सिडली बियाबनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, निसिमा ओनसोलनि आइजो दैदेनगिरि बिना गयारिनि अनगायैबो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि गोबां दैदेनगिरि आरो निसिमा ओनसोलनि गोबां बाथौ सिबियारिफोरनि नुजाथिनायाव बैसागु फोरबो फालिदों। बैसाग दाननि 7 सानाव थानसालियाव बाथौ आरज खालामनायजों लोगोसे गेदेरफोरनो मान होनाय आरो उन्दैफोरनो अननाय होनाय आरो निसिमा बियाबनि गासै मोन 10 बियाबनि गेजेराव बैसागु हानजा मोसानाय बादायलायनायबो खुंनाय जायो। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 30बाथि रंजालि बैसागु बे फोरबोखौ फालिनो थाखाय जोंनि निसिमा हालामाव जोंहा आन्चलिकनि बाथौ थानसालि दंखायो आमलायगुरि, बेयावनो खुंफुंनो थाखाय दिनै थाग थियारि खालामनाय जादों दाखालिनो, आरो दिनै फुंनिफ्रायनो 9 बाजिनिफ्रायनो बेयाव फिरफिला बिरहोनाय आरो गोथैफोरनो मान बावनाय बेफोर हाबाफारिया जानानै थांबाय, आरो गेदेरखौ उन्दैया मान होनानै खुलुमनाय आरो उन्दैखौ बोर सारस्रिनाय बे हाबाफारियाबो जानानै थांबाय, आरो जोंहा बाथौ आरज बेबो जानानै थांबाय। दायो आङो बुहुमनि साफ्रोमबो जे जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा आइ आफा आरो जोंनि बे रंजालि बैसागुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिदों, आरो आङो निसिमा हालामनि जानानै आरो सासे बाथौ सिबियारि जानानै आङो साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोदों नोंथांनि बे चेनेलनि गेजेरजों। जोंहा दिनै रायजो राजा आइ आफानो बेखौनो फोसावनो नागिरदों जे जोङो जेब्लायबो नैबे धोरोमजों लोगोसे जोंनि हारिमु जे जोङो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आजौनिफ्रायनो जोङो रंजालि बैसागुखौ फालिबोबाय थादों। दा बिदिनो जोंनि इयुन जेनेरेसनाबो जाहाथे फालिलाङो, गावनि गाननाय जोमनाय कालसारखौ देखायनानै दिनै जों बेयाव माखासे बादायलायनाय हाबाफारिबो जागोन। उन्दैया उन्दैफोरनि आरो गेदेरफोरनि बैसोगोराफोर गोबां बादायलायनायाव बाहागो लागोन। दा बेखौनो आङो खावलायनो नागिरदों जे साफ्रोमबो जोंहा बर' हारिया गावनि हारिखौ गावनि कालसारखौ लाखिलांबाय थानांगोन, अब्लासोना जोङो बर' हारि हिसाबै बे बुहुमाव गेवलां मोनसे गेरेमसा हारि होननानै जोङो सिनायथिखौ मोननो हागोन। नोंथाङाबो सासे बिमा माहारि हिसाबै दा जोंनि लाइमोनफ्रा माखासे बैसो जायै समावनो बिराद बैसागु बोथोर सफैब्ला लोंनानै जानानै फुस गायलायो अबेबा लामा रथाफ्राव एखेबारे गोदाव सोराव जायो। दा नोंथाङा मा मेसेज? आङो बेखौनो खावलायनो लुबैयो, जाय बिथांमोना बैसागो फोरबोखौ फालियो जौ लोंबाल' मोसानो हायो बे नङा। बिनि सिनायथिया मा? जोंहा उन्दै उन्दै गथ'फ्राबो मोसायो। दा उन्दैफोराथ' लोंनानै मोसायाना, बेखायनो जोङो साफ्रोमबो जेरै गावनि धोरोमजों लोगोसे गावनि हारिनि माखासे फोरबोखौबो मोजाङै मोजां फालिलांनांगौ। जानो हागौ गोदोनि आबै आजौमोनहा जौ लोंनानैसो बैसागोखौ मोसायोमोन। दा जोङो गुस्लायलांबाय, कम्पिउटार जुग जालांबाय, सोलोंथाइ मुगा जाबाय। दिनै जों ओंखायनो गाव गावखौ फोसाबनानै लालांनांगोन जे हिन्जाव माहारिया बेफोरबायदि जौ लोंबाल' मोसानो हायो बे नङा। हिन्जाव माहारिफोरखौ आं सासे बिमा जानानै खावलायनो लुबैयो जे लोंनाय जानाय बेफोरबायदिखौ जोङो दिनै एसे गाबोन एसे गारलांनांसिगौ। माने लोङाबाबोथ' मोसायोना गोबाङानो। दा जोंफोरबो बाहागो लायो। दाखालिनिफ्रायनो जोङो 2 थारिखनिफ्रायनो आङो साननै हाबाफारि खालामबाय न'आवनो। जोंथ' लोङा, अब्लाबो जों लोङाबाबो मोसागासिनो दङ। दा बेखायनो आङो खावलायगोन जे जोंनि बिमाफ्रा गाव गावनि फिसाखौ बे गाज्रि सोबनाय जानायनिफ्राय जाहाथे गोजानाव दोनो, गाव गावनि फिसाफोरखौ बुजायनांगौ, बा मोजां कम्पिटिसन मोसानाय हाबाफारिखौ बाहागो लानो थाखाय बिथांमोनखौ रिहार्सेल खालामनाय मोसानाय बेफोराव बाहागो लाहोनांगौ। लोंनाय जानायफोरनिफ्राय गोजानाव दोननांगौ। फिसा हौवायानो जा फिसा हिन्जावानो जा दिनै गोबाङानो लोंला जाला खालामनानै
मटर साइकेलजों सालायदिंलायनानै सोरबाया गोलैदों आङो दाखालिसो फेसबुकाव नुदों जे आइजो माहारिफ्रा जौ लोंनानै गोदाव सोराव जानानै थानाय दा नैबेफोरखौ सासे आइजोआ सानै आइजोआ बिदि खालामोबा सारा बुहुमनि आइजोआनो मान सन्मान खोमानानै लानांगौ जायो दा बेखायनो आङो खावलायगोन बिमा हिसाबै जाहाथे बेफोरबायदि जाया जों बिमाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ एसे साबधान लानांगौ हामा आइ दाख्लाम आइ होननाया बिमानि खुगायाव जेब्लाबो थानांगौ आरो जोङो फिसाफोरखौ गाननाय जोमनायफोरावबो एसे बुंनांगौ जे गावनि हारिनि गानोब्ला बे बैसागो बोथोराव जोबोद समायना नुयो बेफोरखौ बिमाफ्रा बुंनांगौ लंपेन्ट गाननानै पेन्ट खान्दा खान्दा गाननानै बैसागो मोसाबाथ' बैसागो फालिनाय जायाना दा बेफोरखौबो बिमाफ्रा बुंनांगौ जे हामा आइ मोजां नुवाखै आइ समाया आइ नैबे बाथ्राया जेब्लाबो बिमानि खुगायाव हामा आइ सोदोबा थानांगौ हौवायानो जा हिन्जावानो जा फिसा हौवाखौबो जों गामसा गाननो होनो फोरोंनांगौ जे जोंहा फोरबो फैदों बैसागो बे बैसागोआव गावनि हारिमुनि गामसा गाननानै आर'नाइ लानानै जों मोसानांगौ नैबेफोरखौ बिमाफ्रा फोरोंनांगौ आरो बिफाफ्राबो फोरोंनांगौ दा आं बेखायनो खावलायदों साफ्रोमबो जोंनि बर' हारि आइजो माहारि एबा बिमा बिफा साफ्रोमखौबो आङो खावलायो जोङो फिसाफोरखौ मोजां लामायाव लांनो थाखाय जोङो फोसाबनांगोन बयबो बिमाफ्रा आवगायनांगोन बिमा बिफाया बुंनांगोन जे जोङो जोंनि कालसारखौ लाखिनोबा जों बे सोबनाय फेनाय मुवानिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ होननानै बयबो बादा होनांगोन आरो जों बैसागु बोथोराव नुनो मोनो बेवहाय एक्सुवेलि गमामायै बेखेवगिरि हिसाबै गाहाय आलासिया जोंना मानगोनां रायजो सभानि MP रोनगोरा बिथां नार्जारी बिथांमोन नाथाय बिथाङा माखासे खामानिनि थाखाय एंगारनो हायैनि थाखाय बिथाङा दिनै नुजाफैनो हायाखै फैनो गोसोमोन बिथाङा दिनै बिथांनि जायगायाव आंहाबो गुबुन बिजि प्रग्राम दंमोन बिजि सिडुल दंमोन होमब्लाबो आंनि सिमानिनो हिसाबै माखासे बिजि सिडुलखौ दोनथ'नानै दिनै बे चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि जेनोखि बैसागु फालिनाय दिनैनि बे फोरबोआव आं नुजाफैदों आरो बेयाव नुजाफैनानै जोबोद मोजां मोनदों डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बाथौ गौथुमनि जिल्ला सिङाव थानाय 20टा जेनोखि आन्सलिक 10 आन्सलिकनि दैदेनगिरिजों लोगोसे गोबां बिबानगिरि आरो माखासे दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै हाबाफारियाव जेरै माने मोसानाय लांदां बैसागु मोसानाय बे बैसागु मोसानायावबो बाहागो लाफैगिरि बिथांमोन फैदों आरो बिनि अनगायैबो जोंहा निसिमा बियाबनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो आफादगिरि दंफैयो जोंहा आदा सामाचरन मुसाहारि बिथाङा बेजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट जोंना दंफैयो फरेस्ट दा आरो गोबां बेबायदिनो मावथि हान्जा बिथांमोना दंफैयो दैदेनगिरि बिथांमोना दंफैयो आरो बेबायदि जेनोखि हाबाफारि बे हाबाफारिया जोंनि हारिखौ मोनसे सिगांथिं मोजां मोनसे अर्गेनाइज माने मेनाराव दैदेनलांनो हाबाय थागोन होननानै आं मिजिंथियो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं दिनै बयखौबो खनसेनो लोगो मोननायलाय दिनै बिथांमोननि बयनिबो साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ देरसिनफोरनो आं बावदों आरो लोगोसे जाय आंनि दुइसिन दङ बिथांमोननो आंनि अननाय गाहाम अननाय हामलायनायखौ बावदों आरो दिनै आं बेखौनो बुंनो लुबैयो जाय बिथांमोनहा दिनै बे हाबाफारियाव फैदों आरो बिनि अनगायैबो जोंनि माहारिफोर दङ हारि माहारि दङ बिथांमोनहा देग्लाय बे गोदान बोसोर बैसागुनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि साफ्रोमनिबो गाव गावनि साननाय हनाय लुबैनाय हास्थायनाय बेफोरो फुराफुरि भाबै माने साक्सेसफुल बा जाफुंसार जाथों बेखौ आं आफा आनान गसाइ आरो बोराइ बाथौनि खाथियाव आं आरज गाबो दा नंखायनो आं खावलायदों बिथांमोनखौ बिथांमोनजों लोगोसे न'खर बिगोमाफोरजों लोगोसे गाव गावनि गथ' गथायफोरखौबो मोजाङै फोरोंनानै जाहाथे गिदिर गोलाव खालामनो हायो बिनि थाखायबो आं बिथांमोनखौ खावलायनायजों लोगोसे आफा आनान गसाइ इसोर आरो बोराइ बाथौनाव आं खावलायनानै आं सुंद' बुंनायखौ बुंनो फोजोबबाय।